थांनाय प्राय 1.5 बोसोर जानोसै UPPL सरकार दानाया रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनाय नागिरनानै हयथ' UPPL नो भट होदोंमोन। खिन्थु दायो रायजो राजाफ्रा नुनो मोनबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा रायजो राजानि जिथु गांनाय उखैनाय आरो जेफोर जोंनि BTC ओनसोलनि जेफोर समस्या बेफोरखौ समाधान खालामनो हायाखै। दा बेखायनो रायजो राजाफ्रा मोनसे सानखांफिनदों जे थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जे BPF सरकार दादोंमोन बे सरकारानो माने साबसिन सरकारमोन। दा बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै BPF राजनिति हान्जानि सायावनो मोनसे फोथायनाया फैफिनदों आरो। दा जों दिनै भैरबकुन्द ब्लक कमिटिनि जिथु बोसोरारि जथुम्मा बाहाय नुनो मोन्दों गोबां रायजोनि मुखियाल मानसिफोर बाहाय नुजाफैदों आरो। थारमाने UPPLनि सायाव फोथायनाय गैलिया। दा बेखायनो BPFनियाव जिहेतु फोथायनाया दं बेखायनो रायजो राजाफ्रा लोब फैदों। बेखौ अबयसे PIL होनायनि सोमोन्दै आं खोब मोजां मिथिया, अब्लाबो बिभिन्न संबाद माध्यमनि जुगेदि जिखिनि मिथिदों आं सानो बेयाव BTR एकर्डनि जेबो खहा जानाय नङा। बेयाव मोननैसो खोथाखौ लानासो बिथांमोना PIL होदों होनना मिथिदों आङो। जेरैहाय क्षमता BTC एकर्डनि जिथु क्षमता बेखौ आसाम सरकार लांफिननाय, BTC एकर्डनि जुगेदि जों जिखिनि गामि मोनदोंमोन बिथा मोनदोंमोन बे दानख'नायफोरनिसो बिथांमोना PIL होदों। दा बेखायनो आं सानो बर' जाथिनि बा BTC एकर्डनि बा BTR एकर्डनि जेबो खहा जानाय नङा आरो। मोननैसो क्षमता आरो ओमफ्राय गामि दानख'नाय बेफोरखौ लानासो बिथांमोना PIL होदों होननानै आं मिथिनो मोन्दों आरो। दा बे समाव बर'जों बर' माने खोब दावराव जानायखौ नुनो मोन्दों राजखान्थिनि बेलायाव। बेनि सायाव सारनि कमेन्टआ मा जादों? आंनि नुनायाव दावराव जानोथ' जेबो गैया। BTC एकर्डनि जुगेदि जिखिनि जों गामि मोनदोंमोन, जिखिनि जायगा जों मोनदोंमोन, दा बेखौ दानख'नो थांबाथ' एसे दुखु मोनगोन रायजो राजाफ्रा निस्सय। जिखिनि क्षमता जों मोनदोंमोन BTC सुक्तिनि जुगेदि बे क्षमता दानख' जानायावथ' दुखु मोनगोन निस्सय। दा बेखायनो बारा दावराव दावसि जानो प्रयजन गैया। जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा एबा साफ्रोमबो BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौ मोननोनो जों गोबां आन्दलन खालामदोंमोन, गोबां मानसिफोर जिउ बावनो गोनां जादों। दा बे मोननाय क्षमता, मोननाय गामिफोर, मोननाय बिथा बेखौ दानख' जानायाव एसे दुखुआथ' निस्सय मोनगोन। बेखौ लानानै जों एसां माने गाज्रि मोनलायनाय बा नांलाय खमलाय खालामनो प्रयजन गैया। सावरायनायनि जुगेदि जों बे गामि दानख'नायफोरखौ जों हमथानो हायो नामा, जोंनि क्षमता जिथु लांनाय बेखौ जों होबथाफिननो हायो नामा, बेखौसो जों खालामनांगौ आरो। एकर्ड खालामगिरि बिथांमोना बुंदों जे बे PILनि गेजेरजों जुदि एकर्ड खालामनायनि जिखिनि दफाफोर दङ बेयो जुदि नांखायोबा बिनि दायनिगिरिया PIL जागोन। आं सानो PIL होनायाव बिथांमोना मा लिरदों, माखो लानानै बिथांमोना PIL होदों बिनि सायावसो निर्भर खालामगोन। आं दहायनो बुंखाबाय आं जिखिनि मिथियो गामि दानख'नायनि सायाव बिथांमोना होदों, क्षमता दानजानायनि सायाव बिथांमोना